जों बर' हारिहाय आलादा रायजो मोनाबा जों बर' हारिनि बड'लेण्ड रायजो सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय दोंसे आबुं बर' सावथुन। बेजों बर' आबुं सावथुननि ट्रेलारखौ रायजो राजानो नायनो थाखाय फोसावना होनाय जाबाय। बे बर' हारिनि रायजो बिनाय जारिमिनजों सोमोन्दो थानाय जों बर' आबुं सावथुनखौ लिरदों आरो दिहुनदों मिथुराम ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि बे सावथुनाव बर' हारिनि थाखाय अरनबारियाव थानानै दावहा नांबोनाय बिर जोहोलाव जोहोलावजो दावहारुफोरनि माखासे दुखु खस्थ' मोननायखौ बेरखांनाय नुनो मोनगोन। बे सावथुनाव फाव खालामदों मख'न, राजाश्री, प्रवीण, रिंकी, फैला, मेन्डेला, अनिल, प्रेक्टिकल, मिजिं आरो गोबांथार गोजाम गोदान फावगिरिफोरा फाव खालामदों। बे बर' हारिजों सोमोन्दो थानाय सावथुनखौ नोंथांमोननि ओनसोलाव दिन्थिहैनो थाखाय 7637814955 आरो 8638435380 मबाइल नाम्बाराव जगाजग खालामना लांनो हागोन। এইটো আমাৰ কিমান ডাঙৰ ষ্টেট আছিলে, এতিয়া এই ষ্টেটৰ পৰা কিমান ষ্টেট বিভাগ হৈ গ'ল, আৰু এই ষ্টেটখন যদি বিভাগ কৰা হয় তেন্তে এই ষ্টেটখন ষ্টেট হৈ থাকিব জানো? আমি এইবিলাক একো নাজানো। আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ। ডাইলগ বেছি হ'ল তোমাৰ। বলো राइफल सिमां नुदोंमोन फोजानायानो मोजां जाबाय। ओइ देखो सिख्ला मोदायानो हमारदोंसो फाग्ला। सुदेम गोजोन मौसुमि बारनो फागुननि जावलिया बारनो आंनि मा फिथाइ जानानै जोनोम होआ नोंसोरा? गथ'खौ बिग्रायदि खालामनो? ओइ साला सैमा असि! गुबुननि पावारजों फिसिजानाय मासे सैमा! आंनि फिसाया उग्रपन्थी नङा! आं सासे बर' सुबुं, बर' बिमानि गोरबोआव जोनोम लानाय। सोरबा बर' माहारिनि सायाव जुदि इनाय अयथाचार खालामोब्ला आं बेखौ सैज्य खालामनो थानो हाया आफा। जाय बर' हारिनि